बाबायाथ' बोसोरथामसोनि सिगांनो थैदों। मामिया 2 बोसोरसो जाबाय। सोर खस्थ' खालामनो थाखा फैसा खामायना जायो? जोंलाय दादायानो खस्थ' खालामना जायो। जेबो खबर गैया। फैफिननो लुबैयो? औ। बहा दं नोंलाय? उदालगुरि साइडथिं दंनो। आं क्लास 7 आव फरायो। दादायानो फोरोङो? औ। बबे स्कुलाव? बबे स्कुलाव फरायो? औगुरि एमइ स्कुलाव। नों फरायनानै सानसे समाव सासे मोजां जाफुंसार मानसि जानो लुबैयो? औ। फरायनानै मा जानायनि सिमां दं? सोरबाफोर नोंखौ फरायनो लाङोब्ला थांगोन ना थाङा नों फोरमायनो हागोन नामा? दङ। थांनानै मोजां फरायनो लुबैयो? औ। आंनि बाबानि नामाथ' समेस्वर राभा। ओमफ्राय नोंनि आइनि नामा मा नाम? समेस्वरि राभा। नोंसिनि नामा? आंनि मुङा नोजोर राभा। मा थाखोआव फरायो? 10 थाखोआव। मा मिडियाम? बड'। गामिया? औगुरि आलसियाफारानो। जों मिथिनो मोन्दों नोंना बिमाबो बिफाबो दा नोंसोरजों लोगोसे गैया होननानै मिथिनो मोन्दों। नंमारगौ नामा गैमारा नामा? नंगौ बियो खोथाया सैथो। बेसे गोबावनिफ्राय? बिदिनो बाबाया बोसोरथामनि सिगां थैनानै थांबाय आरो जिनाखि बे मामिया बिदिनो बोसोरसे जाबाय बियो खारबाय। नोंसिनि बाबाया मा जानानै थैया? अरुणाचलाव बे लामा बानायनाय समावहाय बे जिसिबिजों माबा लामा बानायनाय समावहाय बे जिसिबिजों बिदिनो एक्सिडेन्ट जानानै थैदों। दा जिथु नोंसोरो साथाम नों ओमफ्राय नोंनि सानै बिनानावखौ लानानै मा खालामनानै बोरैहाय सोलियो नोंसोरलाय? दा आं बिदिनो माब्लाबा हाजिरा मावो ओमफ्राय माब्लाबा ना हमनानै बिदिनो खरस बायदिसिना खालामो। ओमफ्राय जानायफोरखौ सोरबाफोर एसे सहाय खालामो नामा? माइरंफोर सहाय खालामहरो नामा? सहायाथ' बिदिनो माब्लाबा बायदेरनांगौ जायो। नोंथ' आरो खामानिबो मावो स्कुलावबो थाङो। औ। टाइमखौ बोरै एडजास्ट खालामो? माब्लाबा स्कुल गखानबो नांदाहैनांगौ जायो आरो माब्लाबा बन्द' लाथ'नांगौ जायो। बेनि उनावहाय जिथु नोंसिनि बेबायदि न'खर सोरबाफोर खबर लादों नामा नोंसोर? खबरथ' लानाय जायाखै रावबो। बिमाया नोंसोरजों लोगोसे गैया दा थांनायनि उनावहाय खबरफोर लाहरदों लाहराखै नोंसोरना खबरफोर लायोना लाया? खबरथ' लायाखै। बर'दिन बायदिसिना खबर लाया नामा? बिदिनो बेफोरावथ' लायाखै लानायालाय। न'आव फैफिननो होनो ना होना? फैफिननोथ' रायज्लायनो मोनाखै। थांनायनिफ्राय जेबो खबर गैया? दा जिथु नोंसोर साथाम दङ फरायनो गोसो दं नामा? फरायनो लेखा फरायनो गोसो दं? गोसो दं। साथाम फरायो? औ। मा मा क्लासाव फरायो? बिनानाव गेजेरा 7 आरो लैसिना क्लास 2 आरो आं 10 आव फरायो। मा मिडियामाव फरायो? बड' मिडियामाव। साथामबो बर' मिडियामाव? औ। नोंसोरखौ सोरबाफोर मोजां मानसिया फरायनो सुबिदाफोर होयोब्ला फरायनो थांगोन ना थाङा? फरायनोथ' जुदि सोरबाफोर सुबिदा होयोबा लेखा फरायनो थाखाय नोंसोरखौ लांनानै फोरोंनो गोसो जायोब्ला फोरोंजागोन जाया? फोरोंजानो मोनबा फोरोंजागोन, फोरोंहोगोन, फरायगोन। फरायनानै नोङो नोंनि माबायाव फिउचार दानायाव नोंनि इयुन दानायावहाय साक्सेस जानो लुबैयो नामा? औ। मा जानो लुबैयो नोङो फरायनानै? आं इन्जिनियार। माने बिसोरहा देरनानै फरायनो सोलोंथाइखौहाय मोजां रोखोमै बिमा बिफानि बोसोनफोरखौ मोननो हानांगौमोन। ओमफ्राय बोसोरथामनि उनावहाय बिफाया थैनानै थांबाय। बिफानि अननायखौ मोनाखिसै आरो बिमायाबो बेबायदिनो बिमानि अननायखौबो अबथिरा बिसोरो मोननो हायाखिसै। फरायनाय जानाय लोंनाय
माबायदि बिमानिफ्राय जोथोन मोननांगौमोन अननाय मोननांगौमोन बेबायदि मोननो हायासै बिसोरो दा बिसोरो जोबोद खस्थ'आव दङ माब्लाबानि समाव स्कुल सुटियावहाय बियो गावनि बिनानाव सानैखौहाय लानानै ना समावहाय ना सारहैयो नायहैयो लोगोफोरजों समाव दैज्लांनि समाव फाथो सुनानै हाजिरा मावनानै जाहैयो आरो समावहाय गावनि स्कुल सुटि समावबो बन सिननानै फोराननानै फानो बेबायदिजों बियो बे न'खरखौहाय लाखिनानै दङ बिस्रा ओमफ्राय गावनि बिनानावफोरनो गानहोनाय जोमहोनाय बिनिफ्रायबो बियो बे जानायनि थाखायल' थोगोन थोआ जाहैयो खिन्थु बियो गाननाय जोमनायनि थाखायहाय फोलोमनो थोआ जाहैयो आरो दा बिसोरखौहाय जाहोनो आरो गानहोनो जोमहोनोहाय रावबो दायथ' लानो हायाखै दा बेखौनो आं खावलायो सरकारनिसिम अननानैहाय माबा मोनसे मोनोब्ला मोजां जागौमोन दाथ' नै गोजां बोथोरनि सम सफैबाय आरो बिसोरनो गुदुं गाननाय सिफोर बा कम्बलफोर माबा मोनसे मोननो हायोब्ला मोजां जागौमोन आरो बिसोरनोहाय दा नोंसिनि नुनायाव जिथु नोजोर फंबायनि औ आखल आखुआ माबायदि बिनि आखल आखुआथ' जोबोद मोजां लोङा जाया सोबा फरायनायाव बिराद मोजां ओमफ्राय साथामबो मोजाङा ओमफ्राय दा फरायनायाव बियो मोजाङैनो फरायबाय थायो स्टाडिबो खालामो समावहाय ओरैनो फुङाव सिखारनानै दसे स्टाडि खालामबाय आरो फरिखानि टाइमावबो बेलासियाव स्टाडि खालामो बेबायदिनो आरो